Rubra ma siapa di mana yang baby tinggal ru. Hone hor. Ai video ayo sir. Video hone hor. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दानस्रिफुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन मागो दमासि। आइदि मारबुनि आइटेम खुलिनांगोन। दाउदै खामानि खोन्था। मागोनि नामावहाय दिनै जोंहा ना गिदिर जानो नागिरदों। जोंहा मुगा नाखौ लानानै फैखाबाय दहायनो। ओमफ्रायो मागोनि मा फिथा बानायदों मा बानायाखै बेफोरखौबो मेम'रि दोनथ'थ' एसे भिडिअ बानायनो नागिरदों आरोना आङो। मागोनि भिडिअ बोसोरै लाबोयोमोन अंहाथिंजायनि। ओमफ्राय दा आङो थांथ'नाय जायाखै नालाय मागो बायनानैसो थांगोन होनखादोंमोन आङो ब्लगावहाय। जायफोरा जोंनि ब्लग भिडिअ नायबाय थादों बिथांमोना मिथिखादो जानो हागौ। ओमफ्राय दा मागोखौ नैबेयावनो जालांसै। ओमफ्राय बिथिंनि मागोआ माबायदि जायो बेखौनो एसे मेम'रि दोनथ'थ' भिडिअ बानायनोसै आरो। जोंहा मुथुआबो देग्लाय मागोखौ बेयावनो जानाय जासिगोन न' सोना माइनाव। जाहा जिरि सनायाबो बेयावनो जानाय जासिगोन। अनजि सनायाबो बेयावनो जानाय जासिगोन। ओमफ्राय जायफोरा जों भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। नै जाहा मुथुआ खाथियावनो गसंनानै दङ। माखौबा बुंनो गोसो जानाय बायदि मोनदों आङो। दे बुंनोबालाय बुंदो मागो दमासिनि मुङावहाय मा थांनाय आदै? मागो दमासिनि जोंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन गासैनिसिमबो जोंनि चेनेलनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय। आंखौ नुवाखै होननाय बायदि खाथियाव थांबाय थादोंलै मुथुआ। मबाइल हमना होग्रा रावबो गैया। खुन्थायासो हमदो मबाइलखौ। गय खुन्था गायना दोननायावहाय आरामसे बहायना दोनदों। एसे लोरिबानो दलदब गोलैगोन आरो ना मबाइला। ओमफ्राय मुथुआ आंखौ नुवाखै होननाय बायदि ओरै खाथियाव थांबाय थादों आरो ना। होमबा मा बुंबावनो मुथु? मुथुआ ना गिदिर लाबोदों नालाय मागोआवहाय बहुदानो ना गिदिर जायो। ओमफ्राय मा ना लाबोदोंथाय मुथुआ बेखौ दा उनावहाय ब्लग भिडिअ देखायलांबाय थासिगोन न'। ओमफ्राय नोंथांमोननि कुइसननि एन्सार हरनो दंबावो र' बेखौ आरो साननै सानथामसो थानानै हरलायनोसै आरो। नै लोगोफोर जोंहा देग्लाय फार्स्ट टाइम माने ना बोनो नागिरदों। बेफारिफोर फैदों। जोंहानि फुख्रियाव दिनै फार्स्ट टाइम ना बोहोदों आरो। नायानो दङना गैयाथाय? नाखौलाय हगारदोंमोन माथो नायानो बारल'वाखै। बोरै बारदों रानि नाया? एयाव थाब्रा आं नोंखौ भिडिअ लादों। दे खिथा। नै नाया बुरजायैनो दंखाजो गैया सानदोंमोन। गिदिर मोनदों माथो। फुकुवाया बारा देराखै माथो न'आ। मानसियानो आलमन्ड लाबोदों। मानसिया आंनो आलमन्ड लाबोदों आरो बेलाय मा बियो देलाय बख'ना देखायलायाव मबाइलाव मा बुस्थु? टेस्टी। थेंक इउ हेमान्सि थेंक इउ हुरा हेमान्सिखौ नायनो खावलाय देरदों हेमान्सिया। ओइ आमाया मा लाबोदों आयं? मा लाबोदों? हेमान्सिनि आयं ना लाबोदों ना। नाखौ देखायसिगोन नामा? देखाय। मोनामोनबो लाबोदों माथो। मोनामोननिया हजोंसो। आजिया उन्दुनो ओंखारबाय। नै आब'। आयौ देखायनोसै mana? Raket le. Nei, Zahadi nei, magani namau nagi dirjana nagirdang. Magani namau hai nagi dirjana nagirdang. Malai makuba zadeng, ma zadeng le manci. Ma biya? Red chili. Agini budang. Deh. Nei जोंहाबो मागोनि मुङै ना लाबोबाय सेरनैल'सो बांद्राय गिदिर नङा एसे गिदिर नागिरबावदोंमोन मोनासै
मागोनि मुङाव मालाय बयबो जायो नालाय जोंहाबो बेखौनो जासामसै आरो दिनै न' बोरायाव मेम्ब्रां जाजोब्बाय सासेयाथ' आरो दे नामखौ खिथा दे नोंनिया मा नाम मा नाम नोंनिया मा नाम नोंनिया निखिल बला निखिल बला Dangduli topola baro mosola na bedor nubela kari ondela खोनासं आइफोर खोनासं नै बेयावहाय दङ इन्दि जि खोबलोबजोबनानै दोनदों सोरबाफोर बायनोबा बायनो हागोन फास्रानिफ्राय लानानै जोमग्रा ओमफ्राय नै दिनै मागोनि नामावहाय जोंहा आफाया जावगासिनो थारुन थागान्दा जावगासिनो ओमफ्राय थिंजाय नै बियो लाफाबारि मुलाबारि लाइबारि माबा आरोना लाफा खागासिनो जोंहाया दिनै जोंहा मागोनि नामाव ना गिदिर जागोन नालाय लाफा मैखारि जागोननो लाफा मैखारि ना गिदिर भाजा नै आबौआ जिरिचनानो दे जावदो वाव नै आबौआ मा जावदो नायलाय मामा नै आबौआ मा जावदो नै आबौआ था जावदो था इथिंजाय आबौआ था जावदों नै बियो जाहैबाय फिथा गुन्दै खावसे बानायखांबाय फिथाखौ ओमफ्रायो फिथाया बारा मोजां जायाखै नालाय बै बारा मोजां जायखौ होरनायनि माबायदि नै बियो जाहैबाय लारु मिस्टि होनदोंलै आरो माबानि नारेंखलनि लारु ओमफ्राय नै बियो जाहैबाय एन्थाबा जाहाना दै नानानै बानायनाय आरो बारा मोजां जाजोबाखैनो आरो गोरानाव ओमफ्राय दै नानानै बानायदों बेखौ ओमफ्राय नै बियो दै नानानै बानायो अखाफोर गावदां अखुमब्रै अखाफोर नै बिदि आरो जोंहा आइ बनायनाय लांगाब थांगाब बेखौ लास्टारावहाय जानो होननानै बानायना दोनदों आइया ओमफ्राय बेयावहाय सिबिं दङ दा उनावहाय माबा बानायबावनो नागिरदों फिथा लावदुम जाहारुफुला ओमफ्राय फिथा लावदुमखौ माबोरै बानायो बेखौबो एसे देखायनोसै आं जिरिसनाखौ बुरखाय भिडिअ लादों नालाय ओमफ्राय मबाइला मावबाय थादों आरो ओमफ्राय ओइथिंजायबो बनायगासिनो फिथा र' एसे देखायहैनि बिराद गिरहाबाय माथो दसेनो जिउ हांगारफोरखौ जि बोरैबा नुखादों ओमफ्राय नै अनासि बानायगासिनो लारु आरसिएमनि थावजों बारा थाव सोबा आरो आरसिएमनि थावजों बानायब्ला ओमफ्राय नै सारायसे जाहांबाय बोरैबा बे साराय गंनैयाव फुरथि जानो हागौ आरो दंबावो इथिंजाय नानायानो बाहेरावनो होथारदो गोद्दा गोद्दि जोंहा बाजैया बानायगासिनो आरो मानसिया एसे नुजाथ'लानो बेनिखायनो देखायथ'ला आङो दे बनायबाय था गुवाहाटी सारियाली नसन भाया गय बेपारी नसन माया फाटी बेपारी गिनी के किंताव तावा दाना जोंनाव थाव नै दिनै फोरबोनि दिनमोन नालाय ओमफ्राय फोरबोआवहाय मुरि फुजियाबो दङ दां फुजिया लगायनाय ओमफ्राय फिथाबो लाङो नालाय फोरबोआवहाय नै फिथा मोनबोदों आरो एन्थाब फिथा लाड्डु अनासिफोरबो दंमोन गैला जाजोब्बाय बेयो आग्लायनाय आरो लावदुमनि थाखाय रेडि खालामगासिनो बे फिथा लावदुमखौ बानायनो थाखाय कुकार नांगौ साखनि नांगौ ओमफ्राय नै गेस सुखाखौ गाहायाव बोख्लायनानै लाबाय जोंहा रुपुलुआ माबागासिनो आरो दा उनावहाय बानायनायखौ जिरिचना माइनाव जिरिचना जिरिचना अंगी जाहा जिरिचनाया अंगी होननानै बुंबाय थायो आरोना अंगी जिरिचना
Mana sing tu sana mai no? Mana sing tu? Hera. Nih, laudum. Laudum mak nih. Di mana nih laudum ka? Ini nih. Nah, sak ni laudum. Mun bai no? Ini sih kituan gaya macam. Mana? Hah? Kita sabar. Nusir sabai. Kita kesada. Dasu moननै बानायहांदों नै खादासे बानायगोन आरो ना नै बानायगासिनो आलासि दङ सासे नै माबा लावदुम फिथा जानो फैदों फिथा लावदुम बानायनो फैदों एरि खोबना होनांगौ मोनसिगोन दासो हांगोन इखौ bukan मोजाङै संजानो जानांगौ खनै tapi ada गिदिंबाय थागोन सानसे जेबोथ' जाया गिदिङोल'सो बिदिबो गिदिंबायसो फिदिंनानै खनसे नै केरान जासाबाय मोनसे साखिना नायनोसै आङो फिथा लावदुम साखिना नायनोसै साखिना नायनो माबायदि Nei na gidir labonaया मुरि घन्टा एवगासिनो ना खर' ना बिदै आलु मटर बेलाथि ओमफ्राय थिंजाय साखनि नै गाजर साखनि पियाज साखनि बै पियाज बाथोनखौ बानायनो हायामोन दिनै बेखौ माने खुगा गोजा जाग्रोनाय जागोनदां आरो ओमफ्राय बेखौबो होगोन दा ना फाजायाव नाखौ दहायनो देखायबाय ना गिदिर दान इदि एवखांनायखौ एवखानोसै मागो दमासिनि न' बोरायाव आलासि जाफैदोंमोन नालाय ओमफ्राय नै आइटेम्सफोरखौ नायदो ओरैबायदि गोथाव-गोथावखा बे मालि मुरि घन्टा सालाद पियाज बाथोन मैखारि आरो नैबे ना ओमफ्राय दिनै आलासि दंदेरो बिबोनां सासे दंदेरो बेखौथ' सिनायखायो ने आइथिं बुंबाय नैथिं फादार-इन-ल ना थिखांनायानो जागायनोसै जानो होबायदां